खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय 15 आगस्ट थामहिनबा भारत उदांस्रि सानखालि उदखारि आल्फा आफादा थामहिनबा बिग्रायारि आल्फा आफादा रायजोनि दाब दाब जायगायाव बमा दोननायनि बाथ्रा एबा मेल मोननायनिफ्रायनो रायजोनि पुलिस बिफाना गोख्रोंनिफ्राय गोख्रों नागिरबाय थादों एबा रेन्डम सिकिंआ बे समाव सोलिगासिनो दं आरो बेखौ लानानै मोनसे फिन आरोबाव मिथिबावदोदि रायजोआव जाखिनि उदखारि हानजा आल्फाया जेराव जेराव बमा दोनदोंमोन बै बमाफोरखौ दासिमबो आबुङै बोखांफिननो हायाखै बा बोखांनो हायाखै गोबां जायगायाव बोखांनो हाबाय जेरैबायदि नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों बेफोरबायदि गोबां पुलिस बिफाना नायगिरथिंनानै बोखांगासिनो दं गोबां गुवाहाटी नगाव लखिमपुर शिबसागर बायदि बायदि ओनसोलफोराव बेफोरबायदि गिलु बालु आल्फानि जा उदखारि हानजा आल्फानि माखासे बेफोरबायदि दोनथुमनाय एबा बमा दोननायखौ लानानै गोबां जायगा ओनसोलाव सार्च खालामगासिनो दं पुलिस हानजाया रायजोनि पुलिस हानजाया आरो बेनि उनाव दासिमबो उदखारि हानजा आल्फा हानजाया दोनखोमानाय बमा बारुदफोरखौ बोखांजोबनो हायाखै बेखौ लानानै आसाम पुलिसनिफ्राय मोनसे गोख्रों आरो माखासे माने गोनांथिथार बाथ्रा फोरमायदों आरो फोसावदों जाय बिथांमोना बेफोरबायदि उदखारि हानजा आल्फानि बे बमा दोनखोमानायनि बाथ्राखौ फोरमायनो हायो बिथांमोननो पुलिस बिफाननिफ्राय 5 लाख रेवार्ड होनाय जागोन एबा बान्था होनाय जागोन होननानै बे समाव फोसायदों बे समाव रायजो राजानि मदद लुबैदों जोबथायाव रायजो पुलिसा उदखारि हानजाया जाबायदि गिख्रंथाव गिलुबालु बमा बारुद दोनखोमानायनि बाथ्रा मेलाव मोनदों आरो बोखांदों जोबथायाव दायो रायजो राजानिफ्राय मदद लुबैदों पुलिस बिफाना रायजो पुलिस बिफाना आरो जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय सोरबाफोर बेफोरबायदि उदखारि हानजा दोनखोमानाय बमाखौ मोनथियोब्ला पुलिस बिफानो थाबैनो फोरमायहरनो थाखाय खावलायदों मोनसे जानबुं नाम्बारबो बिथांमोना फोसावदों आरो पुलिस बिफाना फोरमायदों दि 5 लाख रां होगोननानै जाय बिथांमोना उदखारि आल्फानि दोनखोमानाय बमाफोरनि बाथ्रानि बागै फोरमायो बिथांमोननो 5 लाख रेवार्ड होनाय जागोन होनना बुंदों लोगोसे आरो बे बिथांमोननो फोरमायहरनो थाखाय 9132699735 फिन आरो फोरमायबावनि आं 9132699735 बे जानबुङाव उदखारि हानजा आल्फानि जाबायदि बेरफुग्रा मुवा बेसाद दोनखोमानायखौ जुदि सुलुं मोनोब्ला एबा खौरां मोनोब्ला थाबैनो बे पुलिस हानजानो नोंथांमोना फोरमायनो हागोन फिन फोरमायबावगोन 9132699735 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना पुलिस बिफाननो फोरमायहोगोन बे समाव फिन फोरमायबावदे आरो नोंथांमोना मिथिगौ थांनाय 15 आगस्ट थामहिनबा भारत उदांस्रि सानखालि माखासे मानि जायगायाव खमैबो 15 निफ्राय 25 ओनसोलाव उदखारि हानजा आल्फानिफ्राय बमा दोननाय जादोंमोन आरो बे बमा दोनखोमानायखौ मेल मोननायनिफ्रायनो रायजो पुलिस बिफाना सान हर बे आल्फानि दोनखोमानाय जा आइडि बेफोरखौ बोखांगासिनो दं आरो माखासे ओनसोलनिफ्राय बोखांनो हानाय जायाखै आरो जुदि बेफोरबायदि जायगानिफ्राय सोरबा जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय मिन्थियोब्ला बे जानबुं नाम्बाराव खौरां हरब्ला 5 लाखसिम बान्था होनाय जागोन होनना फोरमायदों बे समाव फोरमायनांगोन दि रायजो राजानि जोबथायाव मदद लुबैदों रायजो पुलिस बिफाना जुदि नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि जायोब्ला एबा बेफोरबायदि सुलुं मोनोब्ला रायजो पुलिसा जाबायदि फन नाम्बार फोसावदों बे फन नाम्बाराव नोंथांमोना फोसावनो हागोन।